Jotono sarigam norno kaisa tabok जों दिनै shopping खायनो थांमाने आंनि दलबाय कायसा incident नंमानि आं नरनो सिगाङावनो share खायनो फायो हालाय जों साला रक्त दैसे मानिसिनि इ आगरतला दर safety करै मानि बाराय जेमेन वान सुबिनाय दिफला आरो बुरै रकनि बागैथ' आरो साथायखौ करिखा हालाय जों दिनै साला साला मानि बागैसे मानि रोलाय फुंफायमागो रोलाय बोलते याक बायथ' रोलायलाय जाया कबाय करग गंबाय फैखां आं भिडिअ फुंनाय तारपरे बिनि फुल तामसानाय तामा तामा अंखा बनां साइ बुजिरनाय ताबक नरक भिडिअ नायदि बा तामांनाय ওই আমাদের কাম হলো দেখানোর বুঝছ নি আমরা দেখছে পছন্দ হচ্ছে না বা যাইতাছে হাজির কথা পারেন না হাজির কথা আর তো এরকম করো কথা কইতেছে কে রে ভিডিও নখানা I think norok oneke bujiar ongitong khana barang explain khalai khana de ani dol norok sinina I think koyekjon sina MBB college ni alai to sinini bono jar MBB porito nai dong Korno Deborma fulmungtang salia halai bobai tini ang baireo thangka baireo bolte mani paini thangmani bo halai jota paini ang amo laptop paini ni thangmani halai bini pore laptop to ang pailiya jota paini hinai bo yang माने नांगौ हिनाय पाइनि थाका दुकाननि लोकेशन खा अम स्वर्ण कमल जे अमा ज्वेलार्स दङ दे बिनि जे अपोजिट साइड दर सि अ दुकान जुदा दुकान मा अ जागा सुदु बुरामा बुरा रुंसा दङ अब कुनो र ओकरा र कसे करे माने ओकरा बोलते जुवान गानां माने जुवान कम करिफले जतो बुरा माने किसा बयस थांगा रक्सिम हालाय जोंना जता फुनु पाइका जता फुनु पाइयै जों पसन्द दंलिया जे अमा अंलिया जों लादिया आरोनि सागा अमा सेबो जोंना तामासा कर गरम गरम खालाय सागै जे लाया हालाय तामनि बागै जोंना इसे कष्ट खालाय तिखलाय र गां सागा आरो नरमनि काम त फुनुकताय जे मानि र कास्टमार फायगाल फुनुकताय आरो इने आं सागा सामानिसे जोंना तामसेनो अखय थांदि आरो हालाय अबसंबो साजालिया कारण जों कास्टमार अंखा सिनि नायै जों पसन्द खालाय तालांथाय हालाय बरमनि काम खा बरक कास्टमार न फुनुकताय तिखलाय जे तामा तामा मानि तामा नायथक जाखलाय त लानाय जोंबो नायथक जाया त लाया हालाय जों नायथक जागलिया बा जिनि प्राइसनि मते जों अमलिया कारण बो 800 नि सागो दो सि जुदाम हालाय जों आरगिसा कम्बाइनायो हालाय जों साका आछाथियासे नालि लागियानि सामानसे जों बैरो लायनानि नायसा जायदों हालाय जों त कर गरजाबाय साजिया फैला आं फुल भिडिअ खालायना दिया सरि फुल भिडिअ खालाय हालाय गाम हमं हालाय खालायनि र अम माने बाखा फायदिया सिफुनि जों रिलायसि त हावलेदि हालाय अम आं सिफुनि जों बंनो बार साका आरे खालाय करता सादि कारण नरक जों साजाया हालाय त जों लाया बोलेबा आइया जे नों जेफा तै फुनु पाइका जों लाथाय अकर कुनो अम फाया बोलेबा जों साजा दियांगै जों अखाय फैके बोनो तैसे जेफा अखाय थांदि न कर गरम गरम मसर ओमफ्राय जोंबो थामसि गाय थांखाबले तामासुमा तिब्रासन नुगुरि आरे खालाय माने खालाय नरमनि काम खा नरक फुनुकताय सिनि काम खा जों नायै चॉइस हालाय जों लानाय चॉइस हालाय जोंबो उइदाव चॉइस त जों आइ बो फुनु पाइकानि त जों लानानै अकगया बोलेबा आरो हले हालाय जों आरो महा मालाय दिया अरने बर' सागा आचा ठीक আছে लास्ट से बसनो सागंका सरिसिनि जायावखा थांसि दि आरो इनि सायाव बसनो हालाय वान सुरिनि जों साला काइनि उइसे तिनि बर' बाय फंहां खालाय रोलाय फेनो आरो बर' हालाय त होनजाय मोनजाय फैनाय बोले जे बदर बर हामिया मामिया र होनजाय फैनाय हालाय बुरि रक आरो तामा सासिनि सिदारिया बक्ता आरो से होनजाय फैसिना आरो से सागनाय फैसिना आरो बते थामसि कम रक एमनि बर' नर्माल रक आरो से थंजाय फैनाय सिनति ब्रासर वान सुनि सिनति ब्रासर ब जागा तर दं ताबो बुकसे